आलु जानायनि नामाव बहाबा माने बिलाहि जानायनि नामाव बहाबा अरुणाचलाव जोंनि बे थाखाफोर थांनाय नङामोन जोंनि सोरबा खेतियकआ मोनजागोन जोंनि गेजेरावनो गिदिंबाय थागोन आरो बेजों जोंनि जितु इक'नमि जोंनि जितु रांखान्थिनि जितु माने स्टेटास बे जथेस्थ'खिनि बेलेन्सआव थागौमोन खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 13थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारि सानसेनि हाबाफारिजों दिनै खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फुंबिलियाव माहारियारि गोथार बिरबोला बिरहोनाय बेनि उनाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बड'फान मुसुखायाव सागर बिबार बावनाय आरो बे हाबाफारिनि उनावनो खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' फरायसाफोरनि बादायलायनाय थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लादों आरो बेनि उनाव जोङो थान्दै मेल लानाय जादों बे थान्दै मेलाव उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां रबीन्द्र बर' सारखौ जों लेंहरनाय जादों बिनि उनाव गेवलां मेलनि गाहाय आलासि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि एबा लोगो नेहाथारि मानगोनां दिनेश ब्रह्म सारखौ जों लेंहरनाय जादों लोगोसे बे दिनैनि हाबाफारियावनो गेवलां मेलनि बेखेवगिरि मानगोनां उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि दिदोम आफादगिरि मानगोनां कर्नेलियास दैमारि सारखौ गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै लेंनाय जादों दा दिनै बे 13थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिनि गेजेरजों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदि बयबो रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों फरायसाफ्रा बाहागो लादों ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमैफ्रा बाहागो लादों फोरोंगिरिफोरा बाहागो लादों आरो बे थान्दै मेलाव गोबां जोङो बर' हारिनि जाथिखौ बोरै दानांगौ बर' हारिखौ बोरै फोसाबनांगौ आरो बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइखौ जों बोरै मावनो हागोन आरो खाजामाथि ओनसोलनि सिङाव सोलोंथाइनि बिथिङाव जोङो माबोरै जों सोलायहोनो हागोन बेनि सायाव जोङो बे थान्दै मेलनि गेजेराव रायजो राजाखौ लानानै जोङो गोबां मेहेरगोनां बेसेन गोसा सावरायनाय जादों आरो बे थान्दै मेलाव रायजो राजाफोरनिफ्राय रायजो राजाफ्रा मा मावनांगौ आरो मा मावजानो लुगैदों आरो रायजोफ्रा गावसोरनि जाजानाय लुगैनाय बायदि रेजुलेसन लाबोदों जों बेखौ जोङो आजावना लादों दा जों माखासे रायजो राजाफ्रा जि रेजुलेसन होफैनाय बे रेजुलेसनखौ जोङो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि जेब्ला जख'न्थाइ हाबाफारि खुंगोन बे जख'न्थाइ हाबाफारियाव थान्दै मेलाव जों साबमिट खालामगोन आरो दिनैनि बे थान्दै जख'न्थाइ हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोबां जोङो फिथाइ गोनां मोनगोन एबा फिथाइ गोनां जागोन मानोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो नेहाथारि मानगोनां दिनेश ब्रह्म सारा गोबां बेसेन गोसा बिबुंथि लाखिगोन दा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि रायजो राजा बा खाजामाथि ओनसोलनि रायजो राजाफोर फरायसाफोर आइजो माहारिफ्रा बिथांनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जों मोनसे सोलायनाय लाबोगोन हागोन होननानै खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसाया अरायबो मिजिंथिदों आदसा नैबे थान्दै मेलनि गेजेरजों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खाजामाथि ओनसोलनि सिङाव थानाय गामियाव होन एबा समाज फोसाबनायनि थाखाय जों फार्स्ट स्टेप हिसाबै जोङो सोलोंथाइ बिथिङाव जों माने मावनो थाखाय जोङो थांखि लादों आरो बे सोलोंथाइ बिथिंखौ माने गोसार होनायाव एबा गोजौ बोरै जों गोसार होनो हागोन बेखौ रायजो राजाफ्रा खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ हांख्रायदों आरो मावजानो लुगैदों दा जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनाया गोबां समनिफ्रायनो मावबोदों जेब्ला खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ 2012 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन बै समनिफ्रायनो खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावदों समाज फोसाबनायाव खामानि मावदों
एन्टि ससियेलनि हाबाफारियाव जायफोर जरैथि गोनां सुबुंफोरखौ फोसाबनायाव खाजामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो मावबोबाय थादों। दा दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों खाजामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फार्स्ट स्टेप हिसाबै जों सोलोंथाइ बिथिंखौ जों नोजोर होनानै गामिफ्राव जोङो गामियाव गोरिब न'खराव थानाय बैसोरखौ जोङो बेसेन होनाङालासे माबाफोर फोरोंथाइ बादा लानानै बैसोर गोरिब न'खरनि फरायसाफोरखौ जों बोरै टिउसन लाहोनो हागोन आरो बिसोरखौ जों बोरै सुजुग सुबिदा होनो हागोन बेखौ जों खाजामारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फार्स्ट स्टेप हिसाबै जों बिनि सायाव साननाय जादों। दा रायजोफोरनि अनसायनाया माबायदि? दासिमाव रायजोफोरनि अनसायनाया माबायदि? रायजोफोरनि अनसायनाया बेनोदि जों खाजामारि मोजां बे बर' फरायसा आफादनि सायाव रायजोफोरनो अनसायनाया जोबोद मोजां। माने खाजामारि दख'रा दुलाराय फरायसा आफादा जि खामानि मावलांदों बेखौ सिगांनिफ्राय अनसायबोदों आरो दिनैसिमबो अनसायबोदों। दा बेहाय जोंनि जि खाजामारि दख'रानि जि मावथांखि बेफोरखौ जोंनि ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा मोजां आदर्शजों माने अनसायदों।